आर्यबीर, नों दुखु मोनदों। आं नोंखौ दावहाथिलियाव थांनो होनाय नङा। मृणालिनी, आं उनफिननानै थायोब्ला चन्द्रपुरनि रौनियाफोरनि गोसोआ बायगोन। नों आंनि मेगनाव सोरां लाबोफिननो थाखाय गावनि जिउखौ बावसोमबाय। दा आं नोंखौ आंनि सिगाङावनो खैफोदाव गोग्लैहोनो होनाय नङा। नाथाय जुदि रायजोआव खैफोद दं, अब्ला बियो राजखुंगुरनि मावनांगौ हाबा। आरो जुदि बै राजखुंगुरनि जिउखौ रैखा खालामनाया रायजोनि थाखाय बयनिख्रुइबो गोनांसिन बाथ्रा, अब्ला बिनि जिउखौ रैखा खालामनायाबो बिबान नङा नामा? दिनै नों हारसिंनो दावहा नांनाय नङा आर्यबीर। गासै चन्द्रपुरा नोंथांजों गसंगोन। राजकुमार आर्यबीर, सुथुरनि सान्थ्रि हानजाया जोंनि सिमानि मोखाङावनो सफैबाय। रौनियाफोरखौ बुंदो बिसोरखौ जेरैखि जाया चन्द्रपुरनि सिमाखौ बारनो दाहो। आर्यबीर, साबधान जा। आं नोंखौ खोमानो लुबैया। मृणालिनी, दा नोंनि मेगनाव सोरां जाबाय। बेनिखायनो आंहा फोथायनाय दंदि जों बे दावहाखौबो देरहागोन। फिसा, इसोरा नोंखौ रैखा खालामथों। चन्द्रपुरखौ रैखा खालामनो बयबो आवगायदो। नों जखम जाबाय राजखुंगुर। नोंहा दाबो आंनि सिगाङाव गसंनो साहस दंना नै? आंनि मोदोमाव जानाय गाराया आंखौ होबथानो हागौ, नाथाय बेयो आंनि मानसिफोरखौ रैखा खालामनायनि आंनि थांखिखौ होबथानो हाया। अब्ला दिनै नोंनि थांखियानो नोंनि जेननायनि जाहोन जागोन। जेननाया बिसोरनावसो फैयो जाय गावनि गिनायनि सिगाङाव गंग्लायो। आं आंनि रायजोनि थाखाय जोबथा हां लाजासिम जुजिगोन। जय राजकुमार आर्यबीरनि। दा नों बुजिदोंना राजखुंगुर? नोंसोर जोखोम जानाय सोलेरजों दावहायाव देरहानो हानाय नङा। जेब्लासिम आंनि आखायाव थुंग्रि दं, चन्द्रपुरखौ फेजेननो हाया। हे! नोंनि गोहोआ गैला। आंनि गोहोआ आंनि मानसिफोरनि फोथायनाय। आर्यबीर, गावखौ बासाय। जोबनायाव चन्द्रपुर रायजोआ दावहायाव देरहासार जाबाय, नाथाय आर्यबीर राजखुंगुरा गाज्रियै जोखोम जाबाय। डक्टर, बिखौ बासायनो हागोन ना? नंगौ, नाथाय बिनि थाखाय थाबैनो मोनसे जुनिया मुलिनि गोनांथि जादों। बे मुलिखौ जों बबेयाव मोननो हागोन? महलनि गोजाम मुलि गलायाव एसे दंबावो, नाथाय बेयो जोबोद खम। अब्ला थाबनो लाबो। आर्यबीरा आंनि जिउखौ बावसोमदोंमोन। दा बिनि जिउखौ रैखा खालामनाया आंनि बिबान। नों आंनि मेगनाव सोरां लाबोफिनदों। दा आं नोंनि जिउआवबो सोरां लाबोफिनगोन। नङा, बे मुलिया बेयाव गैया। एसे थाबावनायाबो जोब्बाय। बैद्याजी, गुबुन जेबो राहा गैया नामा?
मोनसे राहा दं, नाथाय बेयो जोबोद गोब्राब। गोब्राब एबा गिख्रंथाव, आंनो खोन्था। आं आर्यबीरखौ बासायनो थाखाय जायखिजाया खामानि मावगोन। बे एखे मुलिखौ हाग्रानि हाजोनि गोथौ हायेनाव रज'नाय, मोननो थाङै लाइफांनिफ्रायल' बानायनो हायो। बिदिब्ला आं बेखौ दानो थांनोसै। नङा राजखुंग्रि, बै जायगाया जोबोद गिख्रंथाव। बैसिम सौहैनाया गोरलै नङा। जाय सुबुङा आंनि सोरांनि थाखाय थैनायखौ जुजिदोंमोन, आंबो बिनि थाखाय मोनफ्रोमबो खैफोदजों जुजिगोन। गोबां अखा हानायनाव बै लाइफांसिम थांनाय लामाया बन्द' जानो हागौ। राजखुंग्रि, बे मुलिखौ सान ओंखारनायनि सिगां लाबोनाया जोबोद गोनां। बेनि उनाव बे लाइफांनि गोहोआ खमायनो हागौ। सम जोबनायनि सिगां आं फैफिनगोन बैद्याजी। आर्याबीरखौ जेबो जानो होनाय नङा। राजखुंग्रि, लामाया जोबोद गिख्रंथाव। हारसिंनो दाथां। रयेल डक्टर, आं हारसिं नङा। आर्याबीरनि मिजिंआ आंजों दं। राजखुंग्रि, गराया थियारि जाबाय। जों नोंखौ रैखाथियै सेरफांनि लामासिम लानानै थांगोन। नों थांनो हासिगौ। आं बै जायगासिम हारसिङैनो थांनोसै। जागोन राजखुंग्रि। हाग्राया जोबोद गोथौ आरो खैफोदा बांद्रायबाय, नाथाय आं सिगां आवगायनांगोन। नों सोर? नों मानो बेयाव हारसिङै दं? आं बे हाजो लामाजों थांगासिनो दंमोन। हरखाबनो थरसे अन्थाइआ फिस्लायदोंमोन आरो आंनियाव गोग्लैदोंमोन। आं नोंखौ मदद खालामनो हागोन, नाथाय आं थाबैनो माबा मोनसे मोननो थाङै लाइफां नागिरनांगौ। मोनसे मोननो थाङै लाइफां? नोंथाङा गोथां गाबनि जोंब्लावनाय लाइफांनि बाथ्रा रायज्लायदों नामा? नंगौ, नों मिथिगौ बबेहाय मोननो हागोन? नाथाय बैसिम सौहैनाया गोरलै नङा। बै लाइफांसिम थांनाय लामाया मोनसे गिख्रंथाव दंदरजों थाङो। बै लामानि जोबनायाव नों मोनसे गोसोम अन्थाइ नु। बिनि उनथिं बे एखे दंदर। नाथाय सांग्रां जा, बैनिफ्राय फैफिननाया बयबो मावनो हानाय नङा। राजखुंग्रि, गोसोआव लाखि, दन्दरनि सिङाव थानाय लामाया जोबोद गिख्रंथाव।